नै बेखौ ओरै बोख्लायनानै लानांगौ होमबासो दुरुङा गेंफोरो नै बिदि गलाङो आरो ना yes नाबामि हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायबाय बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो दिनै माने ना बोननो नागिरदों आरो ना लोगोफोर नोंथांमोनहा अननानै नायलांबाय था नै बोरसि दान्दाया फोलाव जायोबो आरो नै बियो नैबे मेसिना ओरै दुरुं साजायोबो आरो ना थारमाने लैथोआव ना बोनग्रा आरो ना जोंनि बे फिसा फिसौ जायगायावबो ना गोनांहाय जायो जोंनिथिं बारा ना गैया नालाय दा आं बेखौहाय माने अनलाइन बिहरदोंमोन आरो अनलाइन बिहरनायाव नै मा मोनदों एम्बुआ बे एम्बु दे नैबे एम्बु ना सल बोननायाव बरिया जायो ओमफ्राय नै मोनसे दंबावो नैबे मा बुस्थु दा जिखुनु जाया नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आं एसे देखायनि बेखौहाय बिसि गोलाव बिनिफ्राय माबायदि खुबैयो नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर बोरसि दान्दाखौ फोलावना देखायनोसै बिसि गोलाव नै बिदि बरनजायो आरो ना लोगोफोर बिसि गोलाव आं देखायनोसै लकेल नाबो बोनजायो नै गोलाव दा लोगोफोर नै बरिया नै लैथोआव ना बोननो बरिया बे रामफलबिल स्लुइस गेटआवहाय जायो आरो बेजों ओमफ्राय बेजों नास्राय ना गोरि ओमफ्राय ना फुलथा होहाबनाय बिदियावबो जायो आरो माने गासैबो जाजोबो दा नै आङो नैबे एम्बुजों बोननो नायदोंमोन माने जोंनि जायगायावथ' ना गैयाना ना सल बारा गैया जे जायगायाव ना दं बेवहाय जागोन आरो ना मेरलायाव सोरनिथिंबा ना बोनग्रा जायगा ना एभेलेबेल थानाय ना बारलि ना सल गोनां दङब्ला खोन्थाहर दे कमेन्ट खालामहर दे लोगोफोर आं बोनहैगोन दा नैबे मेसिनाहाय जाहैबाय ओरै बे दुरुं सानाय हंगारनाय आरो ना ओरै सानांगौ आरो ना लोगोफोर बेबोरसि नांलायबायलै बिदि सानांगौ ओमफ्राय आं गारनानै देखायनायनि दे आं दायो माने खुबैनानै नोंथांमोननो देखायनायनि जेनेबा माबायदि खुबैनांगौ आङो दा नोंथांमोननो खुबैनानै देखायनोसै ओमफ्राय नै लोगोफोर नै खुबैनायनि सिगां बे दुरुं फानग्रा नालाय बेखौ ओरै बोख्लायनानै लानांगौ होमबासो दुरुङा गेंफोरो नै बिदि गलाङो आरो ना दा ओमफ्राय बेखौ ओरै होथेबा बेखौ फानजाबाय आरो ओरै जाबाय दा लोगोफोर ओमफ्राय दा खुबैनानै देखायनोसै बेखौ बिदि खालामनानै बेखौ नै दुरुंखौ नै ओरै हमथानांगौ हमथानानै ओमफ्राय ओरै बेखौ बोख्लायदो होमबानो जाबाय बे फार थांसै आरो ओरै खालामनांगौ बास ओमफ्राय बेखौ ओरै खालामफिनदो आरो एबार थनदो नै बे लिंलाब लिथाब जादोंना नैबे एम्बुआ लिंलाब लिथाब जादों बेखौ ओरै थननानै आरामनो बिजौसिम लाबोबाय ओमफ्राय बेखौ ओरै हंगारबा बियो ओरै जालायबाय आरो ना ओमफ्राय बेखौ ओरै थनफिनलायबाय जाबाय दा बिनिफ्राय लोगोफोर नैबेयो ना बारलि बोनग्रा आरो बे नैबेयो सोर गिदिङो र' मालाबा टाइम मोनोबा आङो नोंथांमोननो दैयावहाय बेखौ बोनानै देखायगोन दा आङो बोरसिजोंसो बोनहैनोसै बेजों जानाय नङा लोगोफोर दे मोनोना मोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय लङायाव ना बोनहैनो नागिरदों आङो ना बामि मोनो ना आलदा ना मोनो लोगोफोर नै ना मोननाया माबायदि नुवाखै लोगोफोर बोननायखौहाय माने भिडिअ खालामनाय जायासै दा ना बामि गोजा मोनबोदों आरो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय नै दिनै बिराद बरिया जानोसै र' दे लोगोफोर सरप्राइज yes ना बामि बोनना मोनजोबनाय अबसे खानस्रिजोंसो बोननाय जादों मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा नैबेनो देरसिन रायजोफोर अ माय गड नुबाय दा रायजोफोर मासे गिदिर नुवाखै लोगोफोर बिनिफ्राय नै
Wow, Boria da mol जानोसै नैबेनो फिसासिन सबसे मारै अरला खुगायानो फिसा दाखिथारनांगौ मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा बरिया दा मल जासिगोन आरो लोगोफोर नोंथांमोनाबो फै ना बामि बोननोबा आरो दिनैसो पुरा मल बिमाजों खुरम जासिगोन नुबाय दा रायजोफोर ना बामिया माबेसे दङ पुरा दिनै हयले मोनानि जाखांसै बेसे बुरजा नै लागाव नुबाय दा आरे फाफिसा आरे माबाया हायदों नैबेबादि नै सिनस्रिया देन्जारसोलै बेना हाब्रायो खाथ्रासो नैबेना गैया नामा हाबसोनानै थाबाय देन्जार नुवाखै ना बामिया खाथ्रा नै थै गबाय नामाब्रा मासेयैनो थोखायो बियो दा ना बोननानै मोनलायबाय बिमाजों लोगोफोर नै ना बामि बेदरा बुरजा ओंखारबाय दा बे सान्द्रियाव नङाना ओंखायनो सयथा बरिया ओमफ्राय नै मेलायाव थांनानै नै आइया गोदा फैदों आरो ना दासो संनो नागिरदों नै मथा मथि लोगोफोर नाया 1.5 फवायानो जागोन आरो ना 1.5 फवानि एसे बारा जागोन दांलै ओमफ्राय आंबो मेलायाव थाना फैदोंमोन आं मेलानि भिडिअ एक्सट्रा हंगारसिगोन लोगोफोर नोंथांमोना मेलानि भिडिअखौ आलदा थांना नायबानो जाबाय आरो ना लोगोफोर जेबो मोनबोआसै ओरैनो फैसा गारस्लायस्लाय माथो बेलाय दा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे लोगोफोर नोंथांमोनहा माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ जुमिबल टस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर दे गाबोन बोननाय जाबा बोनबावनोसै नाखौहाय